Nih, boरमा बेदरा बोरमा बेदरजों होनोसै नै जोंना बोरमा ছাগলী মাংস লগত খাবেগা এইটো আছে আমাৰ ছাগলী মাংস ইমান ভাল লাগিছে মানামুনি खुवा खुजोब्बाय नै उदालगुरि टाउनाव एकदम नुला रावखौबो नुला आसरित ओरैबायदि खुवा खुखादों नुदोंना गाइसमोन माबायदि उदालगुरि टाउनाव टाउन नंला जेनेबा आं दा टाउनाव थानायखाय टाउननि खोथा बुंबाय एकदम खुवा खुनाया नै गुफुर जाजोबखाबाय नुला रावखौबो माने बिशाल मार्केटआ नै बिशाल मार्केट उदालगुरिनि बे बास स्टेन्ड जाहैबाय एकदमबारे गुफुर जाजोब्बायलै गाइसमोन गुफुर হৈছে रे गुफुर হৈছে आर सिउ बारोब्ला हाद्रि बुखांबोला आं मानो बोदोर जायो आं मानो बोदोर जायो आर सिउ बारोब्ला हाद्रि बुखांबोला आं गुफुर जाजोब्बायलै गासिबो ओरैबायदि गुफुर नुला मानसिफोरा फाग्लासो सौग्रावनायनि सम्भाबना दं बेबायदिबा आयु मा जागोनलै ओरैबायदि गुसुजोंनो हांखौ मोनलायलायि जादों ओरैबायदि गुसु बोरमा बेदर लायनो नागिरदों आङो दा एकदम मोनसे बर' बाजार आरो सानदे बाजार बाहेनगाव बाजार होनो उदालगुरिनि सानजाहा उदालगुरि टाउननिफ्राय सानजाहा आरो बे जायगाया बोरमा बेदरजों 26 जानुवारिखौ बरायनो सानबाय गाइसमोन आं दा बेयाव बोरमा बेदर लायनो नागिरदों दा नोंथांमोननो बे बाजारखौ देखायनोसै आरो बिराद गुसु मा होनबावगोन बोथोरा आरो बरफ मा होनो खुवा खुसोगारदों आरोखि अयथासार खुवा खुदों नुदोंना मानसिखौ नुनो नागिरा बेबायदि दे जोबजासिम नायलांदो थेवब्लाबो गुसुआ बेलेग बोसोरनि बायदि नंद्रायालै बेलेग बोसोराव जेनेबा एसे बांसिनमोन गुसुआ जेनेबा गोलाव सम मोनोमोन आरो मा खबर दे बुंलै दिनैहाय 1 2 3 सामब्राम लागाव आरो नैबे मामोन तेजपात सामब्राम आरो तेजपात
बुस्थुआ खामजोब्बाय माथो बिदियालाय बिदि जाहैबाय बोरमा बेदर लागाय अरे बाप बापरे बाप आधा केजि बोरमा बेदर नैबे होबाय संख्रि नों जेसेबांखिनि जानो मोजां मोनो संख्रिखौ बे हिसाबै होनाय जाबाय संख्रिखौ एसे एरबाय बिमाया दसे खोबसिगोन बेयो संगासिनो दं हालदै दिया हयलामगौ हालदै होबाय एसे हालदैया होनाय जाबाय एसे होबावलै बिमा कालार जाथाराखै बेयाव मा होखो जिरा सामब्राम गुफुर हाइजें बानलु गोरान जिरा सामब्राम गुफुर ओमफ्राय हाइजें बे मिक्स खालामनानै होनाय जाबाय आरो दा लागाव इसमें आं भिडिअ खालामबाय थादों ना महरानो एसे बेलेग जागुलायो माथो खोबफिनलायबाय दसे लाल मिर्ची फाइनालि नै जोंना बोरमा बेदरा मोनमारबाय दै होबाय एसे जानायनिल' होनोसै जोंना जामारबाय बेदरखौ एसे थिखाना खोन्थालाय Manamuni